50-50 फैसानि खालामदों होननानै जुदि बुंनानै जुदि जोंनि सिगाङाव देखायनो हायाब्ला जों बेखौ माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना खुलुमनाय এইটো ঘর हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथां बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथां बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दङ स' दिनै भिडिअखौ नोंथांमोना बयबो नायलांदो आं मा बाथ्रा नोंसिनि गेजेराव सावरायनो लादों बा फोरमायनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा नोंथांमोना बुजिनो हागोन अब्ला जों भिडिअ आवगायलांसै नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो नोंथांमोननि साननाया आंनि बाथ्राफोरा नोंथांमोननि साननायाव माबायदि नुनायाव माबायदि नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन स' भिडिअखौ नायलांबानो जाबाय जों आवगायलांसै दान्दि जोंनि बर'फोरनि गेजेराव मेन माइ सोलिगासिनो नोंथांमोन ना पलिटिक्स नाम्बार 1 ना पलिटिक्सनि उनाव बेफोरबायदिनो दंबावो आरो ना ड्राग्सनि फारसे ना गुबुन हौवा हिन्जाव खारनाय बेफोरबायदि जागासिनो दं आरो ना मेन दाय सोलिबाय थानाया ना जों बिनि गेजेराव जों पलिटिक्सनि फारसे जों सावरायनि BPF UPPL बिदोंबा बेजों ना दान्थे बिदान्थेखौ जों नुगासिनो दं आरो ना जों सिगाङावनो जों नायग्रोनि BPFनि फारसे BPFनि दैदेनगिरिफ्रा मा बुंदों जों नुगासिनो दङ ना माखासे भिडिअ क्लिपबो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो ना नोंथांमोना नायलांबाय था बिनि गेजेरावनो बिसोरनि दैदेनगिरिफ्रा बिथिंबा बिथिं मा बाथ्रा बुंलांनो नायलांलायबाय थाबानो जाबाय आरो ना नोंथांमोना बिनि उनावहाय बिथाङा बुंबावदों गंफ्रोमबो बा नखरफ्रोमबो मोनसे नखरावहाय सासेनो जब होगोन होननानै बुंनाया बोरो होननानै बिथाङा बुंदों कुनजु बिथाङा दिनै जब होनोब्ला बिथाङा बुजियोना बुजिया जबा बे जबनि गेजेराव मायो हाबनानै थायो बा बबे हाबनानै दङ बेखौ बिथाङा मिथियोना मिथिया जब होनोब्ला दिनै मोनसे जब बा गंसे नखराव मोनसे सासेनो जब होनानै दिनै इम्परटेन्ट बा बिजि बेस्थ थानाय बेबायदि खालामनानै होनो थाखायसो बिथाङा बुंदों जेरैहाय सासे गंसे नखराव दिनै रांखान्थिनि बिथिङाव बा माखासे आसुनिफोर माखासे दाउ अमा फिसिनाय बा बोरमा बेबायदि फार्म फिसिनाय बेफोरबायदि बेपार फालांगि बेफोरबायदि स' बिथांजोआ जबनि खोथायाव बुंदों आरो ना नखर साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन आरो बिथाङा दा बुंदों खोनाबाय जानांगौ जबनि खोथा जबखौ माखौ बुङो बिथाङा बुजियाबो जानो हागौ होनना बिथाङा नाथाय बै समाव प्रमद बर' सारनि बुंनाय बाथ्राफोरा बेबायदि दाउ अमा फिसिनाय जब नङामोन नखरसेयाव सासे साख्रि सरकारि गभर्नमेन्ट साख्रि होगोन बेबादिसोमोन बाथ्राया नाथाय नोंसोरो बाथ्राखौ दा उल्था फिदा जबा माखौ बुङा मिथिया बेखौ बुंनानै लासिंसिं जादों आरो ना खुरांफोरखौ बाथ्राखौ बुजियाबा हमनो हायाब्ला रिप्लाय होयियाबो मोजां आरो माखासे बाथ्राफ्राव नङाबा गावनिबो लासिंसिं पार्टिखौबो लासिंसिं खालामना लानायसो जायो साबधान जानाया मोजां ना राहा लायाथ' बाद गावनो लासिंसिं जागोन आरो ना उल्था स' बे समाव नखरसेयाव सासे गभर्नमेन्ट साख्रि होनायनि बाथ्रासो बुंदोंमोन बेबायदि जब दाउ अमा फिसिनाय जब नङा बेयो जोंनि बर' नखरफ्राव गासिनियाव थाखाजोबो बेफोर ना बेफोरखौ प्रयजन गैया आरो हायोबा साख्रिफोरखौ हो मा बुङो स' दायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै मोनसे भिडिअ आरोबाव UPPL निफ्राय BPFनि सायाव रिप्लाय ना बिथांमोना बुंदों ना बुजिखाबाय जानांगौ ना सौगासिनो थुब्लुं बायहोगोन होननानै बे बाथ्राखौ BPFनिया बुंदोंमोन नाथाय बे बाथ्राया नंगौबो मिथिबायना नंगौबो नाथाय बियो UPPLनि समावल' नङा BPFनि समावबो बेफोरबायदि खामानिया जादों BPFनि समावबो बेफोरबायदि खामानिया जादों हा BPFनि समाव ससियेल मिडिया एसेबां मोजां प्लेटफर्माव फैयाखैमोन ससियेल मिडियाखौ एसेबां मानि बाहायनो रोंनाय जायाखैमोन मानसिफ्रा बेनि थाखाय
गोबाङानो बेफोरबायदिखौ दिन्थिनो हायाखैमोन आरोना BPFनि समाव नाथाय दा डिजिटेल जुग जाबाय गासैबो ना अनलाइन जुग जाबाय गावबा गाव मबाइल दा UPPLनि खामानि मावनायखौ नुदों नोंगौ UPPLनियाबो गासिबो गाज्रि मावाखै नाथाय मोजांबो मावदों बै समावबो BPFनियाबो माखासेया मोजां मावदों माखासेया गाज्रि मावदों बेफोरबादिया गासिबो पलिटिक्स पार्टिनियाव खामानि मावग्राफोरनियाव थाखायो नाथाय बेखौ गावबा गाव पार्टियासो नायनांगौ ना जि बिथाङा बुंलांबाय खिथिजोंनो होननानै नाथाय नोंसोर गावनो नायदिंनांगोन बेफोर खामानिखौ जोंनि मानसिया मोजां मावदोंना मावाखै ना जोंनि मानसिया जे खामानि लानानै मोजां मावदों मावाखै रायजोनि थाखाय बेफोरखौ गावबा गाव मानसियानो नायनानैसो दिन्थिनांगोन गुबुनाथ' दिन्थिखागोनखा बे सियरखा ना नोंनि एगेन्स्टआ नोंनि एगेन्स्ट बाथ्रा बुंखागोनखा ना बेफोर बाथ्राखौ दा UPPLआ BPFनि एगेन्स्टआव बुंखागोन BPFआ UPPLनि एगेन्स्टआव बुंखागोन रायजो राजायाबो प्रेजेन्ट सरकारखौ एसेबाबो मुं सुनो नागिरो मानो होनबा बिसोरनो नांगौफोरखौ मोनाब्ला बे सरकारनि सायाव खुद्रिनायखौ एसेबाबो दिन्थिखागोन पाब्लिकआबो ना नाथाय बेफोरखौ नोजोर होनानै मावनांगौआ बे सरकारनि दायथ'सो बुंबावदों जे डिबेट आसाम 50-50 होननानै बै समाव धरना होबाय थादोंमोन होननानै बुंदों डिबेट आसाम 50-50 खोहाय बै समाव जों बयबो बर'फ्रानो बुंदोंमोन नोंबो बुंदोंमोन आंबो बुंदोंमोन गासिबो बुंदोंमोन किन्तु बे कुनजु बिथाङा बै डिबेट आसाम 50-50 होननायाव बै समाव बहा दंमोन बिथाङा दा 50-50 होननानै जोङो बर'फ्रा साफ्रोमबो बिनायनि गेजेरावनो दिनै माबा मोनसे रिजनखौ मोनदों जेला जों बेयावनो माखासे मावनो गोनां खामानिखौ मोननांगौखौ जोङो मोनदों बा बिनि गेजेरजोंनो माखासे जौगाखांनो गोनांखौ जोङो जौगाहोगोन मन'गदेत बिथांजोआ मेमा बुंदोंना बिसोर बुंदोंमोन बड'लेण्ड बिनायाव डिभाइड आसाम 50-50 होननायाव ना बेखौ BPFनि मानसिया बुंदों फैसानि थाखायसो खालामदोंमोन गादिनि थाखायसो खालामदोंमोन दा बाथ्रायाथ' बेफोरबायदियानो जाहैखासिगोन नालाय ना जि बड'लेण्डखौ बिदोंमोन बे बड'लेण्डखौनो मोनासै गुबुनखौ लानानै फैबायब्ला बिनि सायावथ' जाखासिगोन बेथ' सियरखा ना बड'लेण्ड जायगायाव BTR लाबोबाय चिफ जानो थाखाय ना गावखौ देरसिन खालामनो थाखाय बेफोर बाथ्रायाथ' नंगौबो जाहैबाय आरो बाथ्रायाव साननो थाङोब्लाथ' ना एसेबां रायजो राजाया गोसो होसारनानै हेफाजाब होदोंमोन बिनायाव नाथाय बेखौनो नांगौखौ लायालासिनो गुबुनखौ लायोब्लाथ' जायबाबो बुंजानो गोनां जागोन आरो बेखौ बुंजानो हायाब्ला बियो सासे लिडारबो जानोबो नाङा ना आरो बेखौ बुंनायाव नोंसोर फिसाब्ला बिनि सेलाफ्रा नांजानोबो नाङा मानोबा बे सैथो बाथ्रासोखा आरो ना जानो हागौ बियो बै समाव बड'लेण्ड बिनायाव थायाखैबो जानो हागौ नाथाय रायजो राजाफ्रा गोबाङानो दङ जानांगौ बिनि न'खरनि सोरबा सासेयाबो दङ जानो हागौ बिसो गैया जानो हागौ ना नाथाय जोंनो नांगौमोन बड'लेण्ड BTR नङामोन ना दा BTR दफाफोरखौथ' गोबां मावफुंबाय होननानै बुंगासिनो नाथाय मावफुंनायनिथ' प्रुफखौथ' होनो हाया मानसिफोरा बियोब्ला प्रुफ बिबाला होनो हाया ना पलिटिक्सनि खोथायाव सोरखौ सोर मा बुंनो ना जोंफोर रायजो राजा पाब्लिकफोराथ' मिथिखाजोबनायखा पलिटिक्सनि मानसिखौ सोरखौ मा फोथायनो मोजांखौबो नंगौखौ बुंलांगोन नङैखौबो बुंलांगोन खोथा होगोन खामानिखौ मावा बेफोरबादियाथ' पलिटिक्सनि बे आखुथाय ना सर'खा बेखायनो फोथायनो हाया आरोना रायजो राजा नोंथांमोना जायनो गोसो बेखौनो भट होनो हागोन देरहाहोनो हागोन बे गावबा गाव मोनथायसो स' बाथ्राफोरा बिथांमोना दान्थे बिदान्थे खालामनायनि गेजेरजों जेबो मुलाम्फा गैया आरोना गावबा गाव पार्टिखौनो बिथांमोना लासिं सिं खालामनानै लानायसो जायो बे गोरोन्थिया BPF-फोराबो गोबां दङ ना बै समाव सरकार थानाय समाव नोंगौ गोबां खामानिखौनो मावदों नाथाय गोबांखौनो बिथांमोनाबो मावबोआखै बिनि थाखाय रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायावबो बै सरकार थानाय समावबो गोबां खुद्रिसारदोंमोन नुवाखैसो ससियेल मिडिया गैयामोन बै समाव दंमोनब्लाबो बहुत खम बाहायनायाबो बहुत खममोन मबाइलफ्राबो गिदिर गिदिर गैयामोन बेनि थाखायनो नुवाखैमोन नाथाय दा मबाइलनि जुग जाबाय दा जायनो प्रेजेन्ट सरकाराव दङ बिनि सायाव खुद्रिनायखौ पाब्लिकफोरनिखौ गासिबो नुनो मोनोसै आरोना दा बेखौनो माखासे मानसिफ्रा मा बुङो UPPLनिफ्रा बुङो बै BPF-नि समाव नोंसोर मा जायोमोन नोंसोर BPF-नि समाव बेफोरबायदि बुंनो हायोमोन नामा होननानै बुङोमोन गावबा गाव गामियाव थानानै रायज्लायनानै रागा जोंखमायोमोन बै समावबो मिथिबायना दा नोंथांमोना UPPL-खौ बुंबाला जिबआव अर नाङो खर'आव अन्थाइ नाङो आरोना
बै समाव BPFनि समाव मामोन मोनजानाय दालाल बेफोरबायदि बुङो नाथाय BPFनि समावबो रागा जोंदोंमोन गोबां खामानिफ्रा आद्रा जानानै थादोंमोन गोबाङा मावफुंजादोंमोन दा बेबादिनो जादों आरोना नोंसोरनियावबो बुंखागोन नोंसोरो सरकार सालायदों नालाय नोंसोरनि सायाव आसि दिन्थिखागोन गासिबो बैखौ माव बैखौ मावाखै मानो मावाखै बेफोरबायदिखौ नोंसोरखौ बुंखागोन नाथाय बेखौनो नोंसोरो मालाबा समाव राहा लानाय जागोन FIR होनाय जागोन बेफोरबायदि बाथ्रा बेफोरो पलिटिक्स बेफोरबायदि जोंनि बर'नि गेजेरफ्राव पलिटिक्सआवसो दङ बेफोरबायदि FIR होलायनाया मिथिबायना बाय नरेन्द्र मदि राहुल गान्धीमोन हेमन्त बिश्व शर्मामोन बिथांमोननि सायाव नायलाय माबायदि बिसोर गावजों गाव मा बुङो ना निमखि गुन्दाबो बुङो मालाबा ना बान्दरबो बुङो जोंनि गेजेरावथ' सोरबा प्रमद बर'खौ सोरबा हाग्रामाखौ बिदि बुङोबा मा खालामगोन लोगो लोगोनो ना बर'नि पलिटिक्स आं बाथ्राखौ गोलाव खालामला रायजो राजा नोंथांमोन नै ना दिनै जों दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन गुबुन मोनसे भिडिअजों सावरायबावसिगोन आरोना माखासे बाथ्राफोरखौ स' आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जुदि आंनि चेनेलाव आंनि भिडिअखौ नायबाय थानोबा बेल आइकनाव थुनानै अलाव थुनानै होगोन अब्ला नुबाय थागोन स' भिडिअखौ लाइक शेयार खालामनो दाबाव लोगोफोर थ' दिनै भिडिअ एसेनोसै बाय